बीर जोहोलावजो मुंख्लंफोरनि गोथार सिमाङा खेसेर हाब्रुआव गारजानानै दोनजानाय दिनैनि सान सुथुरजों सुख्रबजानाय गासै दुखु दाहाया दिनै दैयावनो थांनायनि दिनैनि दिना बेखौ दिनै जों बारग' एनडिबिआ सम बारनायजों लोगोसे बुंनो बाध्य जादों। गोथार सिमां दङमोन, बे सिमाङा गासिबो थेर बेथेर जानायखौ जों नुनानैनो दिनैनि तारिखखौ दिनै जों बुंनो गोनां बाध्य जादों। प्रमद बर' बिटिसिनि चिफ बिथाङा बुंगासिनो दङ, मोनफ्रोम बाइकनि सिगाङाव बिथाङा बुङो जे जोंनि गेजेराव सान्थिया फैबाय। नोंथाङा जि सान्थिनि बाथ्रा बुंबाय थादों जों बुजि मोनदों बारग' एनडिबिआ हाथियारनि संग्रामखौ एनडिबिआ बाध्य जानानै खालामनो गोनां जादोंमोन। गोसो गैयाब्लाबो आखायाव हाथियार हमनानै जातिखौ फोथांनो बाध्यनि थाखाय ओंखारनो गोनां जादोंमोन। इम्पर्टेन्ट टपिक दिनैनि भिडिअआ जे बिटिसिनि सिङाव थानाय तामुलपुर जिल्लायावहाय मोनसे हायार सेकेन्डारि स्कुलावहाय गेटआव गोजौआव बर', गेजेराव एसामिस, थार्डआव इंलिश लेंगुवेजनि लिरदोंमोन। बेखौ बबेनिफ्रायबा एसामिस साउथनिस गुन्दाफोर बबेनिफ्रायबा फैनानै गोजौआव खोमोरफिननानै गोजौआव एसामिस, गेजेराव बर', बेनिफ्राय लास्टआव इंराजिजों लिरहोदों। स' बेनि सोमोन्दै सावरायगोन। लोगोसे दिनै फुरा बिटिआर ओनसोलावनो बिटिआर एकर्ड डे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल लोगो नांनानै फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्ड डेखौ मानो सेलेब्रेट खालामदों, ना सापर्टल' होदों, ना फालिथारदोंबो, बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जागोन। लोगोसे बि बानस' एक्स एनडिपि आदामोनहा दिनैनि बिटिआर एकर्ड डे सानखौहाय एनडिपिनि सिमां, बर' हारिनि सिमां बायफ्लेनाय मोनसे सान, बे दिनावनो दिनै समग्र बर' जाथिनि माखासे एनडिपिफोरनि गोथार मिजिङा हाब्रु केसबारियाव थांदोंमोन होननानै बिथांमोना दरना होदों। बेखौ बे भिडिअनि गेजेरजों फारि फारियै सावरायलांगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। स' गिबियावनो आंनि जिबि ब्लग चेनेलाव नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोबाय। हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' गिबियावनो नैबे पस्टारखौ नोंथांमोना नायग्रोदो। बुजिखाबाय, फार्स्ट तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलावहाय गेट लिरनायाव फार्स्टआवहाय बर'नि हांखो, सेकेन्डआवहाय असमिया, बेनिफ्राय थार्डआव इंलिश लेंगुवेजजों लिरदोंमोन। दा बेखौ माखासे साउथनिस एसामिस पिपोलफ्रा नायनो हायैनि गावसिनिखौ गरमा गरमि एकदमबारे गुन्दा टाइपनि मानसिफ्रा दुथांफ्रा फैनानै थिखादारफोरखौ दम होनानै, लिरग्राफोरखौ दम होनानै गोजौआव फार्स्टआव एसामिस लेंगुवेज थानांगौ, बे जाथाया बिटिसियावनो जादों खिन्थु तामुलपुर जिल्लायाव। सेकेन्डआवसो बर' एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होनलायलायनाया, आरो बेनिफ्राय जोंनि जौसिन मान मर्यादा 8 सिडिउलाव हाबनाय लेंगुवेजखौ बिटिसियावनो बेबो 6 सिडिउल एरियायावनो सेकेन्डआव दोननानै थार्डआव इंलिसखौ लिरहोदों। होमब्ला जोंनि थाखाय बेसेबां गन्थं हाथावथाव बे जाथाया। बेनि सायाव फालिनायाबो फालिबाय थादों बिटिआर एकर्ड, बेनिफ्राय बेनि सायावबो एक्सन थाब लानांगौ। होमब्लासो जों रायजो राजाफ्रा बुजिगोन जोंनि माखासे इसिङारि वालफ्रा माबादि गोरा, जोंनि अर्थ बेबस्थाफ्रा जोंखौ माबादि रैखा खालामनो हायो बेखौ बुजिगोन आरो रुजुनानै नायगोन सिगांनि आरो प्रेजेन्टनि सरकारनि गेजेराव। आरो जाथिनि एसे गोख्रों खोथाखौ जोङो सानलायनो आवगायबोनांसिगौ। बेजों लोगोसे नैबे दिनै बिटिआर एकर्ड डेखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादा फालिदों। इउपिपिएलआ दोलोआ बा बिटिआर सरकारा फालिनायजों लोगोसे सापर्ट होनानै थांफानाय नङा, बिथांमोना थामथिम फालिथारदोंआनो। दा मा जाहोनाव बिथांमोना फोर्थ बिटिआर एकर्ड डेखौ फालिदों? दा फारसेथिं बिटिआर एकर्ड डे फालिदों आरो गुबुन फारसेथिं एक्स एनडिपि बिथांमोना गावसिनि सिमां मिजिंफ्रा बायफ्लेनाय दिनैनि बे बिटिआर एकर्ड डे दिनावहाय बिथांमोननि सिमां मिजिं आरो बर'नि मोनसे जौसिन मिजिं बड'लेण्डआ थेर बेथेर जादों।
एनडिपि फोरनि जानाखि थांखि खस्थ' खालामबोनाय बियो हाब्रु बारियाव गारहरजानाय दिनैनि समा होननानै मिडियानि गेजेरजों फोरमायदों आरो बिथांमोना गोख्रोङै दरना होदों। दिनै सान्ति सुक्तिनि नामावहाय खुगाजों मिडियानि गेजेरजों बुंबाय थायै थायै साहा ओनसोलनि बर'फ्रा होखारजागासिनो दङ, गावनि हायावनो हालाय हाफाय जागासिनो दङ, सोरजोंबा कुत्ता सैमा होनजानाय। दा बेफोरखौ बिथांमोना नुसुना नुसुनाखै। दा बेनि सायाव एक्सन लानो गोसो दंना गैया? ना साहानि सुबुंफ्रा बर' नङा नामा? ना बिथांमोननि आबै आबौ पुर्बजफ्रा बड'लेण्ड आन्दलनाव मदद होफायाखै नामा? बे मोनसे बिराद गिदिर प्रश्न फैयो। सिगाङाव जानानै जेनाखि बर'नि थांना थानाय थामोनथानि आन्दलनावहाय बिथांमोना अबदान गैया नामा? बे ओनसोलनि सुबुंफ्रा अबदान गैया नामा? बे मोनसे सोंलु फैयो। स' भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।